दानि सोलिबाय थानाय बड'फानि मेम'रियेल डे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखां सान फालिनाय बे फालिनायाव नुजाफैनानै रादाब लाफैनायनि थाखाय जोंनि कलेजाव गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि जोङो 2013 मायथाइनिफ्राय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज दतमायाव थानाय बे कलेजाव जोङो टिचिं स्टाफ आरो स्टुडेन्टफोरजों जयै रायलायलायनायनि गेजेरजों जोङो जिहेतु जोंनि कलेजा बड'फानि मुङैनो गायसनजानाय मोनसे कलेज बियो आरो बुंनो थाङोबा गिबि मोनसे कलेज जोंनि बिटिआर बा गासै आसामावनो गंसे बियो बड'फानि मुङाव गायसनजानाय गिबिसिन कलेज हिसाबै जोङो सानबाय जे जोङो बड'फानि सानस्रि आरो बिनि नोजोरखौ जोङो जोंनि इयुन जोलैनि फरायसाफोरनो जोङो बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ गुवारै मिथिसार होनाय लोगोसे फरायसाफोरखौ हारि आरो जाथिखौ सिबिनायाव थुलुंगा मोनथों बे मोनसे नोजोर आरो सानस्रिजों जोङो बड'फानि मेम'रियेल डे जों बेखौ फालिबोबाय थादों। दा फालियै फालियै जोङो देग्लाय खुंगा 80 बड'फानि मेम'रियेल डे जों बेखौ सानथामनि गाजा गोमजा हाबाफारिजों जोङो बेवहाय खुंफुंगासिनो दङ। मैयानिफ्राय जागायनानै दिनै आरो गाबोन जोंहा गेवलां मेल। दा बे हाबाफारियाव जोङो बिटिआर ओनसोलनिल' नङा, बिटिआर ओनसोलनि बायजोनि जेराव माने बर' फरायसाफोरा गोबां दङ बेबायदि कलेजफोरखौ जोङो हांख्रायनानै जोङो खुंबाय थानाय बायदियैनो देग्लायबो बिटिआर ओनसोलनि कलेज आरो स्कुलफोरनिफ्राय बिसेसकै फरायसाफोरा बेवहाय जोंनाव गासै देग्लाय मोन 14 कलेजफोरा बाहागो लाफैनो हादों। दा बेवहाय बिटिआरनि बायजो हिसाबै जोङो बङाइगाव कलेजनिफ्राय फरायसाफोरा बाहागो लाफैनो हादों। बिसेसकै चिरां, बाक्सा आरो उदालगुरि आरो जोंनि क'क्राझारनि कलेजनि फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। आरो देग्लाय जोङो मोनसे हाबाफारिखौ एसे सोलायदों। बे सोलायनायनि कारनानो जाहैबाय थांनाय बोसोरनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ जिहेतु बड'फानि जोनोम सान, बे बड'फानि जोनोम सानखौ गासै अनुस्थानफोराव बा फरायसालि बा फरायसालिमाफोराव सात्र दिबस बा नोङो स्टुडेन्टस डे हिसाबै फालिनो थाखाय जेनाखि मोनसे बिथोनलाइ होदों। दा बे बिथोनलाइ बायदियैनो जोङो सेप्तेम्बर दानाव बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जायोमोनब्लाबो नाथाय देग्लाय जोङो बड'फानि जोनोम सानजों जोङो फोनांजाबनाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो फैगौ 31 जिथुनाखि मार्च बड'फानि जोनोम सान, दा बेखौ जोङो सात्र दिबस फालिनाय बे हाबाफारि जोङो बेजोंनो सरजाबफानानै सानथाम मैयानिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ जोंनि कलेजाव जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बेवहाय बिसेसकै हारिमुवारि बादायलायनाय लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय बिथिंखौ बेवहाय सरजाबफानाय जायो। दा बेनि गेजेरजों फरायसाफोरा माने गुबुन गुबुन कलेज बा स्कुलफोरनि बे फरायसाफोरा गावजों गाव मोनसे सिनायथिलायनाय लोगोसे गावसोरनि जिथुनाखि रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनायनि थाखाय बेयो मोनसे प्लेटफर्म। आरो बेजों लोगोसेनो जोङो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लाफानानै जोङो जिहेतु सेमिनार बा बेंखन सावरायमेल जोङो खुंफुंनाय जायो। दा बेनि गेजेरजों जोङो बड'फानि जिथुनाखि सानस्रि आरो सान्थौ आरो बिनि नोजोर, बिनि मावनाय बेफोरखौ जोङो इयुन जोलैनो जाहाथे गुवारै मिथिलांहोबाय थानो हायो आरो बिथांमोनखौ हारि सिबिनायाव जाहाथे गोसो बाउसोम होनो हायो, गावखौ सासे सुबुं सम्पद बानायनायजों लोगोसे। दा बे नोजोरजोंनो जोङो बे हाबाफारिखौ बोसोरै खुंफुंनाय जायो। माबायदि थुलुंगा मोनदों सार बे हाबाफारिखौ खुंफुंनानै? बे हाबाफारि खुंफुंनायावथ' जोङो जोबोद मोजां मोनो, खारन बिसेसकै जोङो गोबांथार फरायसाफोरा जों बयबो मिथिगौ दतमाया माने जोंनो बर'फोरनि थाखाय मोनसे थुलुंगानायनि सेन्टार जोङो साननानै लायो। खारन बेवहाय जे बड'फानि जोनोम जायगा आरो बड'फानि मांखरसालि बेवहाय थुलुंगाफुरिया दङ हिसाबै जोंनि गोबांथार फरायसाफोरा गोसो गुदुङै जोंनि कलेजाव फैनानै बाहागो लाफैयो आरो जोङो बिथांमोननि गोसो गुदुङै बाहागो लाफैनायखौ जों बरायो आरो जोङो गोबांथार थुलुंगानाय नुयो गथ'फोरखौ। दा बेखौ लानानै जोंबो जोबोद मोजां मोनो आरो गथ'फोरा जों नुदों माने बेबायदि मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों
गोबां बिथिङाव जों आवगायलांनाय फरायसाफोरखौबो जोङो मोननो हादों। दा बेखायनो गथ'फोरा निस्सय गुबुन गुबुन बिथिङाव जोङो आवगायबोगोन बेनि गेजेरजों थुनलाइनि बिथिङावबो बेनि गेजेरजों निस्सय बिहोमा जागोन आरो लोगोसे कालचारेलि जोङो हारिमुवारि बिथिङावबो जोंनि फरायसाफोरा निस्सय बेनि गेजेरजों कन्ट्रिबिउसन होनो हागोन बा थुलुंगानाय मोनसे लानो हागोन आरो लोगोसे जोंबो जोबोद थुलुंगाखांनाय फरायसाफोरखौ लानानै जों थुलुंगाखांनाय मोनदों आरो बिथांमोनहा जाहाथे दावगाबोनो हायो जों बेखौ खावलायो।